कुनु फरायसा फरायसुलिया जाहाथे स्कुलाव कलेजाव इउनिभार्सिटियाव सेमेस्टाराव जाहाथे ड्रप आउट जाया बिथांमोना गावबा गावनि डिग्रीखौ मोजाङै कमप्लिट खालामनांगौ क्वालिटी एडुकेशन लानायनि बेलायाव कम्पिटिटिव एग्जाम कम्पिटिटिव एन्ट्रेन्स आरो कम्पिटिशन जि चेलेन्ज आरो जिखिनि प्रत्याह्बान दङ कारण दानि जिखिनि एजुकेशन आरो दानि जायखिजाया बिथिङानो बादायलायनायजों माने कम्पिटिशनजोंसो मोनफ्रोमबो दिगाव जोङो जाफुंसारनो हायो बा सहैनो हायो आं मिजिंथिगोन जे दिनैनि फरायसाया बर' हारिनि गाबोननि लिडारशिप बर' हारिनि इयुन जोंनि रांखान्थि जोंनि समाज बेबस्था जोंनि अधिकार जोंनि मोनथायनि थाखाय जेब्लायबो स्ट्रंलि जुजिलांनांगोन आरो बेखौनो आङो मिजिंथिनानै दिनै बिथांमोनजों सावरायनो फैदों आरो बिथांमोननि जिखिनि माने पार्टिसिपेशन थारैनो जोबोद माने थुलुंगाखांथाव आं बिथांमोनखौ धन्यबाद बड' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटि गगामुग गासै मोनद' कलेज आरो इन्सटिटिउसन जथायनानै सुबनसिरि कलेजाव बिथांमोना साननैनि हाबाफारि लादों आरो दिनै रुपाथि मायथाइ फालिनाय आरो गोदान फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय बे हाबाफारियाव लिंनाय बायदि आं बाहागो लाफैदों लखिमपुर आरो धेमाजि मोनसे समनि आनडिभाइडेड डिस्ट्रिक्ट्स आरो आथिखालाव मोननै जिल्ला बेयाव थानाय बर' माहारिनि साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा हारिनि मोनफ्रोमबो आखुथायखौ माहारिबादखौ हमथानानै राव थुनलाइ सोलोंथाइ जोंनि आसार रितिनितिखौ हमथानानै जुग जुग बोसोरनिफ्राय रायजो जाबोदों आरो दिनै बे बर' न'खरनिफ्रायनो बर' गामिनिफ्रायनो गोबां जेनेरेशन ओंखारलांबाय आरो दिनैनि जिखिनि गोदान जेनेरेशन दङ बिथांमोना मेक्सिमाम स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव हायार इडुकेशन बिथांमोना लागासिनो दं आरो बे बेलायाव आंनि सिम्पोल साजेशना बेनो जे कुनु फरायसा फरायसुलिया जाहाथे स्कुलाव कलेजाव इउनिभार्सिटियाव सेमेस्टाराव जाहाथे ड्रप आउट जाया बिथांमोना गावबा गावनि डिग्रीखौ मोजाङै कमप्लिट खालामनांगौ क्वालिटी एडुकेशन लानायनि बेलायाव कम्पिटिटिव एग्जाम कम्पिटिटिव एन्ट्रेन्स आरो कम्पिटिशन जि चेलेन्ज आरो जिखिनि प्रत्याह्बान दङ कारण दानि जिखिनि एजुकेशन आरो दानि जायखिजाया बिथिङानो बादायलायनायजों माने कम्पिटिशनजोंसो मोनफ्रोमबो दिगाव जोङो जाफुंसारनो हायो बा सहैनो हायो बेखायनो बेयाव थानाय मिसिं स्टुडेन्टफ्रा जुदि आसामाव APSCयाव ACS APS मोननो हायोब्ला IAS IPS मोननो हायोब्ला बे खोथाखौनो जोङो खावलायदों जे बड'फा सुपार 50 जि मिशन दङमोन थांनाय समाव BTR सरकारा जिखि एडप्ट खालामदोंमोन BTRनि माने स्टुडेन्टफोरनि थाखाय आरो बेखौ उननि समाव एक्सटेन्ड खालामनानै हल अफ दा आसाम गुबुन मोनसे प्रग्राम खालामदोंमोन बे गासै बिथिंनि गेजेरजों आरो गावनि नाजानायनि गेजेरजों जों कम्पिटिटिभ आनजादाव मेडिकेल इन्जिनियारिं आरो बाखि जिखिनि जोंहा UPSC APSC दङ बेयाव जोङो सहैनांगौ आंनि सिम्पोल खावलायनाया बेनो जे फरायसाफोरा गावनि जिखिनि माने पारसेभेरेन्स गावनि जिखिनि डिटारमिनेशन जि सिमां दङ बिमा बिफानि सिमांखौ जाफुंसार होनायाव जेब्लाबो बिथांमोना टारगेट हिसाबै लानानै बेबायदि मोनसे जि फराम बा बे लिटारेरि ससाइटिनि गेजेरजों इउनाइटेडलि जोंनि हारिनि दानायनि जातीयताबादनि स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै बिथांमोना मोनसे गावजों गाव गोरोबलायनाय सिनायथि जालायनाय आरो खौसेयै माबा मोनसे मोजां खामानि मावनो हायो नामा बेखौ जेब्लायबो बेबायदि ससाइटि बेबायदि सावरायनायनि गेजेरजों जों आवगायलांनो हायो आं मिजिंथिगोन जे दिनैनि फरायसाया बर' हारिनि गाबोननि लिडारशिप बर' हारिनि इयुन जोंनि रांखान्थि जोंनि समाज बेबस्था जोंनि अधिकार जोंनि मोनथायनि थाखाय जेब्लायबो स्ट्रंलि जुजिलांनांगोन आरो बेखौनो आङो मिजिंथिनानै दिनै बिथांमोनजों सावरायनो फैदों आरो बिथांमोननि जिखिनि माने पार्टिसिपेशन थारैनो जोबोद माने थुलुंगाखांथाव आं बिथांमोनखौ धन्यबाद गोजोन्थों।
मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।